दिनै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि हाबाफारि मदिबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोननै गामियाव जानानै थाङो। गिबियावनो जोङो बिथांमोननि दखरा आफादनिनो भालुका सुबुरि बाथौ थानसालि बिनि लांगोनायाव मोनसे मेल जिरायो आरो नै दानिसो जोङो बिथांमोननि दखरा आफादनिफ्रायनो बिथांमोननि मावख'नि सेरावनो बरासार गामियावहाय बे गामियाव गासै जोङो मोनथिदों 102 फेमिलिस दङ। बिथांमोननि रायजो राजाखौ लानानै जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे आयदानि सायाव जोङो सावरायनाय जायो। बेवहाय रायजोनि बिमा बिफा गारजेन बांसिनै नुजाथिफैदोंमोन। बेवहाय जोङो दिनै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि जोङो वमेन्स डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनाय, जों ससियेल चेन्जेसनि थाखाय खामानि मावनाय, जोंनि लिभलिहुड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनाय, जोंनि स्पर्ट्स कालचार आरो इडुकेसन बे गासै हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि धेकियाजुलियाव गल्डेन जुबलि जोबथा जि सनाथि मायथाइ फालिनाय बेवहाय लानाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि थिखानाय जि हाबाफारि बेखौनो जोङो लानो थाखाय दखरा आफादखौ खावलायनायजों लोगोसे आरो दखरा आफादा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बे गामियाव लायो आरो बिनि थाखायनो जोङो बिथांमोनजों सावरायो। थ' बेवहाय जोङो दिनै जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ दिनै भारत हादराव केरेला मिज'रामफोर बायदि बोरै जोङो जोंनि लिटारेसि रेटखौ बारायनो हायो, जोंनि इडुकेसनखौ जों बोरै कुवालिटि मोनहोनो हायो बिनि फारसे जोङो सावरायनाय जायो। आरो लोगोसे जोंनि जि दिनै हेल्थ एवारनेसनि सायावहाय दिनै जोंनि न'खरफोराव जोंनि आइ आफा सेंग्रा सिख्ला जोङो दिनै गोबां बेमार आजारजों जों गोग्लैसोनाय नुदों। दिनै जोंनि गेजेराव केन्सार, डायबेटिस, बेबायदिनो हाइ प्रेसार, ल' प्रेसार, एम'निया बेबायदिनो गोबांथार बेमार दिनै बेफोरनि फारसेबो एवारनेस लाबोनो जों खावलायदों। जोंनि थांना थानायनि जि आबाद दिनै दाउ अमा फिसिनाय दानाय लुनाय बेफोरखौ जोङो आथिखालाव जोङो साइन्टिफिक नोजोरजों आरो कमार्सियेलाइजेसन खालामनो थाखाय जोङो खावलायदों। बेबायदिनो जोङो खामानि मावनानै बड'फानि जि सिमां बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा महरै गायसननाय बे हाबाफारिखौ जों जागायजेननो जोङो गोदोनिफ्राय जागायदोंबाबो बांसिनै जागायनानै बांसिनै थब मोनहोनानै बेखौ स्पिड आप खालामनो थाखाय जों खावलायदों आरो बे हाबाफारिया जोंहा 2025 जिहेतु सोलिगोन आरो बिनि उनाव बे हाबाफारिया निसय मडिफाइ जानानै थांबाय थागोन। दा बिनि थाखाय जोङो दिनै साखाफेरा आरो दखरा आफादा खामानि मावगासिनो दङ। बिनि थाखाय आं दखरा आफादनि सेरावहाय खर' गंग्लायो आरो बिथांमोनानो जोंनि जिल्लानि पलिसिखौ मिराव हरनाय पलिसिखौ जों डिस्ट्रिक्टआ कामान होयो आरो डिस्ट्रिक्टनि कामान मथेनो दखरा आफादा मावो आरो बे मोनफ्रोमबो गामियाव साफ्रोमबो बर' सुबुंनिसिम मोनहैगोन बेखौ मिजिंथिबाय।